खोब गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय 37 नं माहारियारि राजा लामानि साहा थानाय नैबे रुनिकाटा ओनसोलाव अर्थात जोंनि ओनसोलाव जोबोद गोजोनथाय जासिदों जे फैगौ समावहाय उदांस्रि निउस 24 जे पर्टेल चेनेला जे चिरां जिल्लानि विभिन्न ओनसोलनिफ्राय राव हारिमु थुनलाइ जौगाखांनाय आरो रांखान्थि समाजखान्थि बायदि बायदि बिथिंनि स्वस्थ आरो निखा खौरांखौ फोसावनो हागोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजां सुबिदाखौ लाबोनो हागोन आसा खालामदों। मिडियाया डेम'क्रेसिनि ब्रैथि खुन्थिया जों बयबो मिथिगौ जे स्वस्थ आरो गोग्गो खौरां बुजायनायाव जेब्लाबो उदांस्रि निउस 24आ गावनि मोन्थायखौ लानानै खामानि मावलांगोन आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे रुनिकाटा जि ओनसोला मोनसे समावहाय जनजल गोबां दावराव दावसि बायदिसिनाजों बुंफबनायमोन बे ओनसोलाव दिनै सान्थि परिबेस फैनायनि उनाव बिटिआर सुक्तिनि उनावहाय बे ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिया सोरजिजाबाय जे सोरजिजानायनि उनावहाय दिनैहाय जोंनि बर' ओनसोलावहाय खौरां बिजोंनि आंखाला जोबोद नाथाय बैफोर ओनसोलखौ दिनैहाय उदांस्रि निउस 24 पर्टेल चेनेला मोजाङै मोजां रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावगोन होननानै आसा खालामदों। बयबो नायगिरिफ्रा आसा खालामदों उदांस्रि निउस 24 जे बड'लेण्ड निउस चेनेलखौहाय अनसायगोन आरो बे ओनसोलनि मोजां खौरांखौ बिथांमोना सानफ्रोमबो फोसावलांनो हागोन होननानै आंनि बेक्ति हिसाबै आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।